बिजाबफोरा खामजोब्बाय। खामजोब्बाय? दे माबा दे गोदान बायफिनगोन दे जोंफोरा। नै अख्रां, जोंहानाव थुदो नोंसोर थानांला बेयाव दे। नोंसानाव? औ, बे जायगाया नोंसोरनि थाखाय मोजां नङा। सोरबा नोंसोरनि न'खौ सावनो होननानै सावना होखादों आंनिबा। नोंसोर बेयाव थानांला। नोंसोर सानैनि थाखाय सेफटि जायगा नङा बेफोरो। जोंहानावनो नों स्कुलावबो थांनो हागोन ना? आब'आ थांनाय नङा। आब'आ दहाय बुंदोंसो दिनै हराव बेयाव थागोन होननानै, बे बायला न'आव थागोन होननानै बुंदों। आब'आ थांनाय नङा। बेखौनोथ' सानदों आं, नोंसिनि आब'आ थाङा होननासो बुंगोन नामा। थेवबो आं रायज्लायबावगोन नोंसिनि आब'जों। थानांला होननानै बुंगोन आं बे जायगायाव। नोंसिनि थाखाय मोजां नङा बे जायगाया, मिथिबायना? सोरबा नोंसिनि गिदिर सुथुर दङ। सुथुर? सोरबा सोरबि बुंदों सिखावसो होनना। आंनि बायदिबा सिखाव नङा। मानो थांनो बायो हाबिलाया। जोंहा न'आवनो गासिबो दंजोबो। बयबो एक्सेप्ट खालायखादों नोंसोरखौ। जोंहानावनो था होननानै बुंखादों। थेवबो नोंसोर फैबायना। दा नोंसोर मानसिफोरा जेबो जायैखायसो। आं जेबो मिथिला, आब'आसो। खोथाखौ मानसिफोरा जेसेबां नर्मेल सानदों एसेबां नर्मेल नङाथ'। बे सिरियास खोथायानो। न'खर गंसेनि न' सावना होनाया बे गोबां सिरियास खोथाथ'। आरो आंनिबा बे न'खौ, जोंफोरनि न'खौ रावबो सिखावनो खावाखै। बे सोरबा सुथुरानो खावदों। आरो जोंफोरनि खुसियाव अर लागायग्रा बे मानसिया, बेखौ आं ओरैनो गारखाया। बियो सिखाव नङा बियो जोंनिनो सोरबा, जोंफोर गामिनि बा गामि खाथिनि सोरबा। आरो राजाया अख्राङा बे उन्दै गथ' बेहा सोर सुथुर थानो। बे गामियाव बयबो बेखौ अनखायो, बिमा बिफा रावबो गैखाया होननानै। थाबाय आंल'सो। आंबोथ' फैनाया गोबावानो जायाखै। आंहालाय सोर सुथुर दङ? ओरैनो रावबो सुथुर गैया आंहा। नाथाय आं जा सानदों बे मानसिया नंगौना नङा। आंथ' बेखौ सोबादोंमोन। बिनि अनगायै आरो रावबो मानसि गैबावला आंहा। आं जायजों नांज्लायदों। बे गामियावथ' रावजोंबो नांज्लायखायाखै, आं बयबो अनखायो। आरो आंखौ फैनायखाय, राजाजों थाफैनायखाय बयबो मोजांसो मोनदोंमोन। गथ' सासेया मावरिया गथ'आ बिब' सासे मोनबाय होननानै। बेफोरबायदि न'खरखौ सोर सेफायना होनो नागिरदों दे? बेफोरबायदि मानसिनि न'खौ सोर सावना होनो? आरो आं मिथिनायाव सानसेखालि सुखिया बुंदोंमोन, बे जाख्लाया माबोरैबा क्रेक टाइपनि मानसि होननानै। बेजों बारा गुलि खालायनाङा होननानै बुंदोंमोन आंनि सिगाङाव। आरो माबोरैबा टाइपनि मानसि होननानै बुंदों। आरो सुखिया बुङाब्लाबो बिनि आखलखौ आं बै खालिनो मिथिखादोंमोन। जिखालि बियो आंखौ बेबायदि लामा गेजेरावनो खुदुमनायनि बाथ्रा बुंदोंमोन। मोजां मानसियाखि बेबायदि बुंगोन। दा बिराज मोना, लावगा मोना एसेबां माथो होयो आंखौ। दिनैसिम बेबायदि गाज्रि बाथ्रा बुंफेराखैयानो। जोंफोरनि न'आव फैना साहा लोंलाङो, माबा जालाङो। बिसोरथ' सानसेबो आंनि सिगाङाव बेबायदि गाज्रि खोथा बुंफेराखै। होमब्ला मा जोंनि न'खौ सावना होनाया जाख्लायानो नामा? बियो रागा जोंना बुंदोंमोनबो नोंखौ ओरैनो गारां होननानै। बेनि खिथेर लानो थाखायसो बियो जोंफोरनि न'खौ सावना होआखैथ'। औ, बेनो जागोन। आं दासो साननानै मोनबाय। सानफ्लाङाखैमोन आं बे एसेबां गिदिर बेबायदि खामानि मावगोन, एसेबां गिदिर बेबायदि न' सावलायनाय खामानि मावगोन होननानै। आं ओरैनोसो लादोंमोन बेनि खोथाखौ, जेनेबा सेंग्रा मानसि एदावबाय, रागा जोंबाय, आं सोबाबाय। बे खोथाखौनो दि एसेबां फिसा खोथायावनो दि बियो न' सावलायगोन बेखौथ' सानाखैमोन आं। आंनिबा बिनो बे जाख्लायानो जोंफोरनि न'खौ सावदों। नङाबा बे रावबो सिखावा बेयाव सावफैया बियो। आरो सिखावा दोहोनि, फैसा गोनां, माबे बेबायदि जायखौ गोजाननिफ्राय नुहुरनानै मिथिखायो फैसा दंखोमा, माबा दंखोमा, सना बाना। बेफोरबायदि न'खरावसो सिखावा हाबगोन। बे जोंफोरनि न'खौ नुबानो मिथिखायो सरखारनि न'। आरो बायला जिला न', बेयावलाय सोर सिखावा हाबनो दे? बेनो बे जाख्लायानो बे जोंफोरनि बे खुसिखौ, जोंफोरनि खुसिखौ अर सावग्लिजोबदों बियो। जोंफोरनि खुसियाव अर सावदों बियो, जोंफोरनि न'खौ सावदों। जाख्लायानो बियो, गारां बिखौ। जाख्ला, नों मोजां खामानि मावाखै। जुदि नोंनो जोंफोरनि न'खौ सावमारदों, नोंखौ ओरैनो गारखाया आङो। जोंफोरनि गैजारोङि मानसिनि न'खौ सावनानै नोङो खारग'नो सानदों। एसेबां पाप खामानि मावनानै नोंखौ गारखाया आं। दसे समनि थाखाय सानफ्लांदोंमोन आं बेयाव थाला होननानै, नाथाय जाया। बेबायदि खालायब्लाथाय बे जाख्लाया खारग'गोन बे पापनिफ्राय। बेसेबां गिदिर दाय मावदों, बे दायनिफ्राय खारग'गोन बियो। थाङा आं, बेखौ साजा होथारगोन आं। बिनि गाज्रि आखलनि, गाज्रि खामानिनि फिथाइखौ बिनो होथारगोन आं। बेहाय आबै फन खालायनाय नोंदाखौ हाबिलामोननि न' मोनबायना मोनाखै दिनै? आदाया फन खालायगोन होनदोंमोन माथो मोनबानो। मोनहैयाखै खोमा? बे खालाय, खेबसे खालायबालाय माथो जायो? सहैबायबोथ' जानो हानाय। खिजानि फैबाय दंमोन बिसोरो। देनाय खालायनाय। र' आं मबाइलखौ लायनि। हेलौ आदा, अबाव दं नोङो? बाजैमोननि न' मोनबायना मोनाखै? लाबोबानो खिन्था बिसोरखौ। मा? खोनायाखै मोजाङै? हो? मा होनदों? खोनायाखै नामा? लामाखि थां। र' खोनायाखै आं जेबो। आदाना नेटानो गैया खोमा। हेलौ? खोनायाखै नामा? नै आं हाबिलामोननाव दङ। हेलौ? खोनायाखै?
बाजैमोननि न' मोनबाय? औ मोनबाय आं दा फन खालायगोन दे दोनथ'नाय दसे आं एसे बिजि दङ। औ दे होमबालाय। मा जाखो? आदाया हाबिलामोननि न' मोनबायनो एसे बिजि दं होनना बुंदों उनाव खालायगोन होननानै बुंदों। रायज्लायथ'वानो उनाव हरगोन होनना बुंदों। ए बेनिफ्राय फैनायनि खोथाबो जेबो बुङासै। रायज्लायासैनबा दोनबाय। बारहुंखा औ आयै नै मोनसे बाथ्रा नोंसोरो मोजाङै खोनासंनाय। सासेयाथ' फनावनो रायज्लायगासिनो बिजि थाबाय थायो। नै माबा जोंफोरनि कम्पानिनि थाखाय आरो मोनसे ब्रान्स माबाबावनो नागिरदों आं। मोनसे प्रजेक्ट फैहां मिथिबायना। एसेबां खामानि आं हारसिं सामलायख'नो हाला मोनथिगौ ने? आयै आं आंनि खामानियावनो एसे माबा दङ। नों आदाखौनो बुङा मानो? औ नोंसोर सानैबो बिनो। नोंसोर सानैजों जेबो जाया मोनथिबायना? नोंसोर सानैबो सासेया सासेखौ बुंबाय थाबानो जाबाय। न'खराव एसेबां गिदिर बिजनेस दङ थेवबो बेफोरखौ नोंसोरो गोसोखौनो होआ, नोजोरखौनो होआ। मालाय मोनब्ला मालाय मा खालायगौमोन। नाथाय नोंसोर सासेया सिख्लाफोरजों रायज्लायनानै बिजि, सासेया आरो गावबा गावनि खामानियाव। एसे न'नि कारोबारफोरखौबो गोसो होआ मानो। थाङै थुङै नोंसिनि खामानिया साक्सेस जायाबा बेयावनो फैफिननांगोन नोंसोर मोनथिबाय। थाखानानैबो मानो गुबुनथिं नोजोर होगासिनो नोंसोरो? गुबुन खामानिखौ मानो मावनो नागिरबाय थादों? नोंनि एनजिअनि खामानि मा खालायनो नागिरदों नोङो? एनजिअ खालायनानै बेफोरखौ खालायनांला नोङो। बेफोरखौ बाद हो। अफिसाव थांग्रा खालामदो नोंबो। नाथाय आयै मानो बाद होनांगौ? आंनि एनजिअ माथ' गाज्रि दङ? आं गोरिबफोरखौ मदद खालायनो नागिरो। मालायखौ मदद खालायनो, गोरिबखौ मदद खालायनो सिगाङावनो नोंसोर गावबा गावनिखौ मदद खालायना लाग्रोनाय। गावबा गाव खामानिफोरखौ एसे सोलोंना लाग्रो। आरो नोंनि एनजिअ नों हारसिं मा खालायनो नागिरदों? नों एसेबां फैसा नों गारगोन नामा एनजिअनि मुङाव? माखौ मदद खालायनो नोंलाय? गोरिबफोरखौ मा खालायनो? इसिबां मानसि दङ बेयाव, गोरिब गुन्द्रा मानसि दङ, जानो गैजारोङि मानसि दं। नों बयखौबो नायनो हागोन? आयै बे आंनि मोनसे सिमां। जाय गथ'फोरा बिमा बिफा गैजाया मावरिया आरो जाय बोराय बुरैफोरा इयुन समाव गावनि फिसाला फिसाजो बिहामजो बेफोरजों सैजायैनि थाखाय आलाय सिलाय जायो, बेफोर मानसिनि थाखायसो आं आयै बेफोरखौ खालायनो नागिरदों। नोंसोरनि साननायफोरखौबो आं बुजिस' हाया। दे नों बेफोरखौ नोङो खालायनो नागिरदों, नाथाय बेनि थाखाय नोंहा गिबियावनो गोबां फैसा नांगौ जागोन ना। दा नोङो अफिसाव थांग्रोबासो, जों गावनि अफिसखौ बारायना लाब्लासो, गावनि कम्पानिफोरखौ बारायना लाब्लासो बेफोरखौ खालायनो हागोन। दा नों निजेनि न'नि माबा कारोबारावनो, निजेनि न'नि अफिसावनो, निजेनि न'नि खामानिखौनो जुदि नोङो एसेबो नोंसोर जुदि हेल्प खालाया, आं नोंसोरनो माबायसा फैसा होनो हागोन देनां बेफोरखौ खालायनो थाखाय? नोंसोर गावबा गावनो दानिफ्राय जुजिनांगोन। होनबासो नोङो इयुनाव 5 बोसोर 6 बोसोरनि उनाव बेफोरखौ मदद खालायनो हागोन, मालायखौ मदद खालायनो हागोन। नोंसोर एसेबो मदद खालाया गावनि न'नि खामानियाव, गावनि न'नि अफिसनि खामानियावनो नोंसोर एसेबो गुरुत्थ' गैया। आरो नोंसोरनो आं माबायदि मा खुलिनो थाखाय नोंसोरनो आं फैसा होगोन हो? माबायदि फैसा होगोन आं? नोंसिनि बेफोर खामानियाव फैसा होनानै आं गावनि अफिसनि माबानि कारोबारखौथ' आङो डुबिहोनो हाया। बुजिदोंना बुजियाखै आं नोंखौ मा बुंबाय दं? बुजिदों आयै। होनब्ला मोनसे प्रजेक्ट फैगासिनो आरो मोनथिबाय? गुवाहाटियाव जों खालायनो नागिरदों बे ब्रान्सखौ। बेयाव खामानि मावनांगोन। बेफोरनि गोबां खामानि जागोन दा। नों बेयाव थां। गुवाहाटि? औ बे प्रजेक्टखौ जोंफोर मोनहां मोनथिबाय? उनाव आरो नोङो आं हाया मायबा हाया बेफोर एक्सकिउसखौ आंनि सिगाङाव दादेखाय, मोनथिबाय? नोंसोर सानैखौबो बेयाव दोनबाय थालां। नोंसोर सानैखौ एबारो रनि आरो नोंखौ गुवाहाटियावसो थिनहरसिगोन आं। नाथाय आंनि फरायनाय आरो खामानिया? बेफोर उनाव जागोन। नोंहा जेबो फरायबाय थानायनि आरो जेबो गोनांथि गैला। न'आवनो थाखा दं, फैसा दं, बिजनेस दङ, बेफोरखौ सानबाय थानायनि जेबो खोथा गैला। बेफोर उनाव जागोन। बेफोर बाथ्राखौ बावगारनाङा, गोसोआव लाखि। नोंसिनि एक्सकिउसफोरखौ आं खोनासंबाय थानो हाला। हाबिला थौदो जोंफोरनियाव। नाङा गोथां, आं थांथ'वा। मानो? हाबिला बे जायगाया नोंसिनि थाखाय थिग नङा। गिथावना जायगा बियो, मोजां नङा। बे जायगानि मानसिफोरा मिथिबायना? नोंनि न'खौ सावनानै होदों। सोरबा बे गाज्रि मानसियानो सावना होदों, सावनो होननानैनो। नों थानाङा बेयाव। आं डिउटियाव थांनानै सान्थि थाहैनो हानाय नङा। नोंखौनो सानफ्लांबाय थागोन। गिलु बालुनो मा जादों मा मादों, सान्थि मोननाय नङा आं। जोंहानाव थौ। आं सुखुआव थानो हानाय नङा हाबिला, नोंखौ बेबायदि खैफोद गोनां जायगायाव गालांनानै। गुथाल, आं थांगौमोन। आंबो बे जायगायाव थानो गोसो गैया, नाथाय आं मा खालायनाङा, मावनो गोनां एसे खामानि दङ। आंबो गिनाय मोनो, नाथाय एसे खामानि मावनो गोनां दङ आंहा। मा खामानि? आं मावगोन ना। नाङा, आंसो मावगोन बेखौ। आंनि अनगायै रावबो मावनो हाया। मा खामानि दे नोंनि अनगायै रावबो मावनो हायो? मा बाथ्रा? आं जुदि थार बाथ्राखौ खिन्थायो, जाख्लानि बाथ्राखौ खिन्थायो, आंखौ गुथाला बेयाव थानो होनाय नङा। आरो अब्ला आं जाख्लाखौ माब्लाबाबो साजा होनो हानाय नङा। मा जाखो बुंनाय? मा बाथ्रा? गुथाल, आं दा थांनो गोसो दङ, नाथाय दा एसे नायबिजिरनो थाखाय थानांगोन ना। दा रावबो जेबो बुंनो हाया सोर मा खालायदों। गामिनि मानसिफोरा बुंदों सोरबा सिखावा खालायदों, नङाबा सोरबा सुथुराबो खालायनो हानाय होननानै। नाथाय हाबिला, बेबायदि गिथावना बाथावना जायगायाव नोंसोरखौ माबायदि गालांबावनो? बेबायदि मोजां नङा होननानै मिन्थिनायनि उनावबो।
बे जायगाया नोंसिनि थाखाय सेफ नङा होननानै मिन्थिनायनि उनावबो जुदि नोंसोरखौ गारलाङो खोथाया माबोरैबा जागोन माथो गुथाल जेबो जाया जाय न'आ आरो जाय न'खरा आंखौ थानो थाखाय जायगा होदोंमोन बे न'खौ बेबायदि गालाङोब्ला न'नि लोखिया गाज्रि मोनगोन आं बेबायदि गाज्रि समाव बे न'खरखौ गारनानै थांनो हाया बे न'खरानो आंखौ थानो थाखाय आश्रय जायगा होदोंमोन बेबायदि न'खरखौ माबायदि गारना थांनांगौ गुथाल नोंनो बुंनाय नाथाय हाबिला नों थानानैबो मा खालायनो नों माबोरै मोनथिनो बेफोरखौ सोर मा खालायदों मोनथिगोन समा सोलायो बयबो गामिनि मानसिफोरा बुंदों सोरबा सिखाव मावदोंब्ला सिखावखौ हमथारगोन सोरबा सुथुरा मावदोंबा सुथुरखौ हमथारगोन होननानै आरो बे समाव आंबो बिसोरजों हेफाजाब होफानांगोन जायानो मावानो बे खामानिखौ बियो जुदि बे खेबाव खारग'यो बियो आरो नेक्स्ट बार मावबावगोन बेनिखायनो आं गामिनि मानसिफोरजों लोगोसे थाफानानै बे सिखावानो जा सोरबा दाखेदानो जा सुथुरानो जा बेखौ हमनो नाजागोन नोंसिनाव थांबा आं हानाय नङा आं मिन्थिगौ नों मोजांखौनो सानो नाथाय आं गिनाय मोनोना नोंसोरखौ बेबायदि गारना थांनो आरो आंबोथ' फैबाय थानो हानाय नंला आं ट्रेनिंआव थांगोन नोंखौ सोर खबर लानो फैगोन मायबा मोनसे प्रब्लेम जाबा मा जागोन दे जेबो जाया गुथाल आंहा एसेनिसिम फोथायनाय दङ